चिराङाव हमदों मि जुनार फालांगिनि गें। हादर गेजेरारि मि जुनार फालांगिरि सागुखौ खाबाय। सिखोना जोहोलाव हाग्रामानिफ्राय सनालि मोख्रा हमदोंमोन। आसाम पुलिसनि जर'खा टास्क फर्सनि जेयाव हादर गेजेरारि मि जुनार फालांगिनि गें। आसामनि सा-3, सोनाब बंगनि सा-5, बांलादेशनि सासे फालांगिरि एसटिएफनि जेयाव गोग्लैबाय। सनालि मोख्राजों लोगोसे सागु फालांगिरिफोरखौ खाबाय पुलिसआ। लोगोसे मा-9 सनालि मोख्रा हमनो हायो पुलिसआ। सनालि मोख्रा फालांगि खालामनो नाजानाय समावनो खाजाबाय दुथां फालांगिरिनि गें। सिडली थानानि बेन्दोंआव थानाय NH276 कासि गथ्रायाव सिखोना जोहोलावनिफ्राय सनालि मोख्रा हमना लाबोनाय गेंखौ हमदों। जर'खा स्रोत सुलादनि बिथायाव हराव गुवाहाटीनिफ्राय थांनाय एसटिएफनि मोनसे हानजा सिडली पुलिस आरो काजलगांव पुलिसनि हेफाजाबाव सेबनानै 27 नं राजा लामायाव हमनो हायो। बिथांमोनखौ माने कासिकत्रानि बे हाइरडआव हमनो मोननाय जादों। दा सिडली थानायाव दङ। दा जोङो सिडली थानानिफ्राय फरेस्ट डिपार्टमेन्टआ हेन्डअभार लासिगोन आरो एस पार माने वाइल्ड लाइफ प्रोटेक्शन एक्ट 1972 जोङो माने अफेन्स ड्र खालामसिगोन आरो बिथांमोनखौ कर्टआव प्रडिउस खालामनानै माने न'गोजायाव दैथायहरनाय जासिगोन। सागु दुथां फालांगिरिफोरनि गेजेराव सासेया बांलादेशनि जामाल बेद्दी आरो बि दुथांनि बिफानि मुङा नाजिमुल आली। गुबुन साबा दुथां फालांगिरि सोद्रोमाया सोनाब बंगनि आलमी मरला, पिकर सान मण्डल, कालके मण्डल आरो लुथिबुल शेख इजामामल हक। आरो गुबुन सा-3 फालांगिरि सोद्रोमाफोरा चिरां जिल्लानि पिंकुस नार्जारी, जेक्सन बिश्वकर्मा आरो रन्जित नार्जारी। गासै माने 9 जन माने 9 एक्यूज पार्सनखौ जोङो हमनो मोननाय जादों। बिनि गेजेराव बांलादेशनिफ्राय सासे दङ, वेस्ट बेंगलनिफ्राय साबा दङ आरो जोंनि बेंटल अगुरिनिफ्राय 3 लकेल मानसि दंफायो। बे गल्डेन लिंगुरखौ बिसोरो बेंगल फारसे लांबाय थानो नागिरदोंमोन। दा हयथ' बिसोरो बांलादेश बारहोगौमोन जानांगौ। मा-9 सनालि मोख्रा हमनो हायो पुलिसआ। मासे सनालि मोख्रा थैनाय थासारियाव बोखाङो। सनालि मोख्राफोरखौ फिन हायुङारि पार्कआव हगार हरफिननो चिरां जिल्ला हाग्रा बिफाननि मावख'गिरि कुन्जन बसुमतारिया फोरमायो। आरो दायनिगिरिफोरखौ दायो पुलिस बिफाना चिरां हाग्रा बिफाननो गथायो आरो आयेन बायदियै साजा होनायनि राहा लायो। এতিয়া আমি হেল্থ চেকআপ কাম চেকচিং কৰা হ'ল। আমি কেইটা মেল কেইটা ফিমেল এইটো আমি কৰিলোঁ। আমি এডাল্ট মেল আমাৰ 3টা আছে আৰু এডাল্ট ফিমেল 3টা। তাৰপিছত এই চাব এডাল্ট এই জুফিনাইল ফিমেল এটা আৰু যিটো মৰিছে এইটো ফিমেল এডাল্ট এটা। বাকী আমি চালোঁ। এতিয়া আমি ধৰি লওক ফুড অফাৰ কৰিলোঁ, অলপ খাইছে আৰু অলপ ডিহাইড্ৰেশ্যন আছে কাৰণ সিহঁতে মানে যিমানখিনি পাব লাগে হয়তো বা 3-4 দিন ধৰি সিহঁতক কেপটিভত ৰাখিছে, ৰাতিৰ ভিতৰত বেগত ৰাখিছে। এইটো অলপ চাফকেশ্যন, এটাতো চাফকেশ্যন হৈ মৰিছে তাৰমানে। এইটো যিটো আলুৰ বেগত আনিছে, কিন্তু বাকীকেইটা এনেই হেল্থ এভাৰেজ আছে। এতিয়া আমি এক্সামিন কৰি আৰু ৰিলিজিবল কেনেকৈ কি কৰা হয় প্ৰচিডিউৰটো কৰি আছোঁ। चिरांनिफ्राय खौरांगिरि निजोम दैमारिनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट बड लाइभ 24।